हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासिबो मोजां दङ। दायो गोदान साख्रि ओंखारना फैदों आसाम स्टेटनि ग्रेड 4 नोंथांमोना 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनो जाबाय पियन चौकिदार सुइपार आरो लोगोसे ड्राइभार दङ। दा नोंथांमोना बेखौ अफलाइन एबा अनलाइन एप्लाइ खालामनो हायो। मोननै अपसन दङ। जाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो सानदों इमेल खालामनांगोन। मेलजों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। सिंगल पिडि फाइल खालामनांगोन नोंथांमोना जायफ्रा मेल खालामगोन। बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा अफलाइन एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बाय पस्ट एप्लाइ खालामनो हागोन। आरो गासिबो हौवाफोर हिन्जावफोर अल आसाम केन्डिडेट एप्लाइ खालामनो हायो। दानिया बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो मा नांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो। दा बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों नोंथांमोना पिडि फाइल नायदो लोगोसे डाउनलड खालामनानैबो नोंथांमोना लानो हागोन। दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बे भेकेन्सिया फैदोंमोन चराइदेव डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हायो। गासिबो खालामनो हागोन। दा बेखायनो जोङो पिडि फाइलखौ नायनोसै। नोंथांमोना नायदो पिडि फाइलखौ गासैखौ फरायनानै नोंथांमोना फिलआप खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बाय पस्ट। दायो लोगोफोर बे जाबाय पिडि फाइल नटिफिकेसन बेयावनो गासिबो दंखाजोबो नोंथांमोना नुनो मोन्दों डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन जा चराइदेवनिफ्राय फैनाय अफिसियेल नटिफिकेसन। दा पस्टआ नायदो नै पियनाव 11 दङ बेनि गेजेराव एसटिपिआ सासे दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 6 दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। जायफ्रा इलिजिबोल जायो नोंथांमोनाबो इउआरआव जब मोनो। दा बेनिफ्राय सेलारिया 12,000निफ्राय जागायनानै 37सिम बेनिफ्राय 3,900 ग्रेड पे थायो। नोंथांमोना सेलारिखौ नायबाय थादो आं बेखौ बुंबाय थाला। दा पिडि फाइलखौबो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन। आरो बेनिफ्राय ड्राइभार आरो चौकिदार सुइपार गासिबो 1 पस्ट दङ। बेयो जाबाय आनरिजार्भ गासिबो कास्टनानो बेयाव एप्लाइखौ खालामनो हायो। थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। दा बेनिफ्राय नायनोसै हाउ टु एप्लाइ। दा हाउ टु एप्लाइआव नोंथांमोना नोंथांमोननि नेमखौ ब्लक लेटारजों लिरनांगोन जायफ्रा अफलाइन एप्लाइ खालामो। आरो बेनो जाबाय स्टेन्डार्ड फर्मआवसो नोंथांमोना फिलआप खालामनानै नोंथांमोना बाय पस्ट खालामनांगोन। आरो ब्लेक नङाब्ला नोंथांमोना ब्लुजों नोंथांमोना बल पेनजों फिलआप खालामनांगोन दै लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ रिसेन्ट पासपर्ट फट' साइज नोंथांमोना कालार हरफानांगोन आरो नोंथांमोना स्टाफना हरफानांगोन। बेनिफ्राय दा नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मखौ नांगौब्ला डिसक्रिपसननिफ्राय मोनगोन डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै फिलआप खालामनानै हरबानो जाबाय। दानिया माखासे अपसन दंबावो लोगोफोर जायफ्रा माने अनलाइन एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना मेल खालामनानैबो एप्लाइखौ खालामनो हायोनो। दा जायफ्रा खाथिनि नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै अफिसाव ड्रप बक्सआव हैनो हागोन। बेनिफ्राय जायफ्रा गोजाननि नोंथांमोना बाय पस्ट खालामगोन। एड्रेसा बेयाव दङ नोंथांमोना पिन नाम्बार नुनो मोन्दों बेयाव हरबानो जाबाय। आरो जायफ्रा नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो सानदों मेल खालामनांगोन। मेल एड्रेस दंखायो नैबेयाव नोंथांमोना पिडि फाइलखौ डाउनलड खालामना नायना लागोन। दा बेयाव मेल एड्रेसाव नोंथांमोना सिंगल पिडि फाइल खालामनानै नोंथांमोना डकुमेन्टसखौ गासैखौबो नांगौखौ नोंथांमोना हरनांगोन। जेरै कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सटेन्सआ नांखाथारगौ बे गैयाब्ला आसाम स्टेटआव साख्रि एप्लाइ जाया। बेनिफ्राय फरायनायनि क्वालिफिकेसन आरो जाय नोंथांमोना ड्राइभार एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना लाइसेन्स थानांगौ जायो। दा बिनि लास्ट डेटआ 5 अक्ट'बरसिम थागोन लोगोफोर। बैसोआ 18निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा एप्लाइखौ खालामनो हायो। दा बेनो लोगोफोर नोंथांमोना नायदो क्वालिफिकेसनखौ बेसेबां नांगौ। थ' बेयाव क्वालिफिकेसन दङ नै पियनाव नोंथांमोना मिनिमाम नोंथांमोना 8 पास बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना एचएस पास जाबाय एप्लाइ खालामनो हाया। क्लास 8निफ्राय नोंथांमोना 10सिम नोंथांमोना मेट्रिक पाससिम एप्लाइखौ खालामनो हागोन। थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। बेनिफ्राय बेयावबो गासिबो एखेयानो दङ लोगोफोर नोंथांमोना नै माखासे इनएलिजिबोल नुनो मोन्दों। दा बेयाव नोंथांमोना नायै एप्लाइ खालामनो हागोन। दा नोंथांमोना पियन एप्लाइ खालामबा 8 पासनिफ्राय नोंथांमोना 10 पाससिम एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव बुंदों आरो माने हाइ लेभेला बेयाव इनएलिजिबोल जागोन आरो एप्लाइ खालामनो हानाय नङा। दा बेयाव लोगोफोर 8 पासनिफ्राय 10 पाससिमल' एप्लाइ खालामनो हागोन। एचएस पास आरो ग्रेजुवेटफ्रा एप्लाइ खालामनो हानाय नङा। जायफ्रा माने एक्सटेन्सआव माने 12 पास एबा ग्रेजुवेट थायोना अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। आरो जायफोरा 10 पाससिमल' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो लास्ट डेटआ 5 अक्ट'बरसिम थागोन। नोंथांमोना पिडि फाइलखौ डाउनलड खालामना ला बेनिफ्राय गासैखौ फारि फारि नायनानै नोंथांमोनाहाय फरायनानै फिलआप खालामबानो जाबाय। जाहाथे मिस्टेक जायोब्ला नोंथांमोना रिजेक्ट जागोन ना बेखायनो फरायनानै नोंथांमोना होबानो जाबाय। बैसोआ 18निफ्राय 45 इयार्ससिमखा एसटिफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा गासैबो हौवाफोर हिन्जावफोर बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो। थ' बेनिसोमोन लोगोफोर नोंथांमोना ग्रेड 4। दा नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।